बयखौबो जों खुलुमग्रोबाय जोङो दाखालि थांनाय 11 तारिखनिफ्राय जोङो उदालगुरि जिल्लानि माखासे खना खनला गामिफ्राव आरो जायफोरा एखेबारे अबस्थाफ्रा गाज्रि आरो गोजां बोथोरनि समाव गांसेबो माने गुदुं जि जोम बायनो हायै कम्बल बायनो हायै बेबायदि माखासे जोङो सुबुंखौ जों सायख'दोंमोन सायख'खांनानै जों मोनसे टारगेट लादोंमोन उदालगुरि जिल्लानि माखासे जायगायाव जोङो जेनेब्ला माखासे जोङो बिथांमोननो माने कम्बल गांसे गांसे होनो होननानै दा बे थांखियै जोङो दिनै नैबे जोंनि सेकेन्ड फेज बे सेकेन्ड फेजआव जोङो फैनानै रौतानि नैबे रौतानि बोरिगामि गामि जोङो बेयाव फैनानै जोङो दिनै जोङो 6 खान जोङो बेयाव लाबोदो आरो आलदा जायगायाव जों थांबावगोन दा जोङो टंलाथिंबो जों होखांबाय आरो गुबुन जायगायाव जों होबावगोन दा बे हिसाबै जोङो होयै होयै जोङो टारगेट खालायदोंमोन 50 माने मिशन 50 मोन जोङो मिशन 100आव लागै जोङो थांनो नाजागासिनो जोंनि मेसेजआ बेल' जोङो बयबो मानसिजों मानसि जोङो माने मदद खालायलायनांगो मानसिनि धोरोमानो देरसिन धोरोम दा गोजां बोथोराव माखासे ओरैबायदि सुबुं थायो जायफोरा माने कम्बल गांसेबो बायनो हाया दा बिथांमोनखौ जेनेबा जायफोरा एसे हायो जायफोरा एसे जेनेबा थाखा फैसा दङ देहा मोजां दङ नङा होमबा बिसोरो एसे मदद होलायनांगो होननानै जों बेखौ खोन्थाहरनाय जायो आरो जों आसाबो खालायखायो जे माखासे बेबायदि मदद होयो होननानै जों सानना लायो नाथाय गोबां समाव जेनेबोला गोबांफोरा जेनेबोला डिप्राइभ जानानै थायो जाहाथे बिथांमोननोबो सोरबा हानाय अबस्थाया बिथांमोननोबो होनांगो जोंनि मेसेजआ बेल' आरो बास बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय